मावनो हायै मोनसे दाय मावनानै फैदों। जाय दायखौ गावनो मावदों गावनो दिनै सेफायनो हाया। मिथिबाय? गावनो गोरोन्थिखौ मावदों गावनो दिनै सुद्रायफिननो हाया। लेखाया आंनियाव दङ नै। मा लिरना लाना फैदों मिथिबाय बियो? नोंसिनि हाया बेयाव गासैबो मियादि जाजोबनाय नामा? मियादिथ' नंजोबा। गासिनि हायाबोथ' मियादि नंजोबा। सरकारा आसाम सरकारा प्रमद बर'खौ बुंबाय। मिथिबाय? प्रमद बर'खौ बुंदों आरो प्रमद बर'आ बुंदों जे बेयावनो स्पष्ट लिरना लाबोदों आयं। स्पष्ट लिरना लाबोदों जायनि हाया मियादि नङा, जायनि हाया खासलेन्ड, जायनि हाया फरेस्ट लेन्ड, जायनि हाया एक्सना, जायनि हाया तौजिक, जायनि हाया मा होनना बुंगोन फरेस्ट लेन्ड, गासैबो जुदि सरकारि हाब्ला सरकारनि हाखौ सरकारनो होफिननांगौ। मिथिबाय? बुंदों प्रमद बर'आ। जेब्ला आसाम सरकारा गोजौआव नोंसोर नुवाखै आयं ड्रनखौ नुदोंना? ड्रन फैनाय? औ ड्रन फैदों नै नुदों। नोंसोरो मिथिस्लाबाखै। ओइ थिमदों ड्रनजों जोंनि हाखौ सुदों। आसाम सरकारा सुदों। बबे बबे सोरनि हाया सरकारि नङा, बबे बबे सोरनि हाया सरकारि नङा, माबा मियादि नङा, बेखौ सरकारा ड्रनजों सुदों। नोंनि हाया जुदि मियादि नङाब्ला नोंनि हाखौ सरकारनो होफिननांगौ। सोरबा सरकारि हायाव खासलेन्डआव, ग्रेजिं लेन्डआव, फरेस्ट लेन्डआव मन्दिर बानायदोंब्ला, गिर्जा बानायदोंब्ला, मस्जिद बानायदोंब्ला, बाथौ मन्दिर बानायदोंब्ला बेफोरो गासैखौबो जिसिबिजों हुख्रेमनानै सेफायनानै बुलडुजार खालामनानै सेफायजोबनांगौ होननानै प्रमद बर'आ लिरनानै लाबोखादों। आयं जेब्ला प्रमद बर'खौ सिङाव लांना थांनानै आसाम सरकारनि बिउरोक्रेट्सफोरा आईएएस अफिसार बै आसामनि राजनितिक दैदेनगिरि बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा खथायाव लांनानै कम्पिउटाराव जेब्ला दिन्थिबाय, ओइ प्रमद बर' नै नोंनि बिटिसिआव ओरैबायदि अबैध हा दं, सरकारि हा दं, बेयावनो मन्दिर मस्जिद गिर्जा बाथौ थानसालि लुदों, बे हाखौ सरकारनो होफिननांगौ होननानै जेब्ला आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा फ्राय बोरैफोरनोसो जेब्ला सरकारा बुंदों अब्ला प्रमदआ गोजांदों। आं मा भुल मावखो? खोनाबायना? आं मा गोरोन्थि मावखो? आंनि बर' बिसानि हा बेयावनो मावना जादों। सरकारिब्लाबो सरकारि नङाब्लाबो खासलेन्डब्लाबो तौजि हाब्लाबो नङा फरेस्ट लेन्डब्लाबो फरेस्ट भिलेजब्लाबो जों बर' बिसाया मावना जादोंना मावना जायाखै? सोरबा डिस्टार्ब खालामदोंमोन? रावबो डिस्टार्ब खालामाखै। नाथाय दिनै प्रमद बर'आ आसामखौ बुंनाय बायदि आसामा सुजोब्बाय हाखौ। नोंनि हाया 15 बिघा दङब्ला, नोंहा जुदि 2 बिघाल' मियादि दङबा बाखि हाखौ नों सरकारनो होनांगौ। नोंनि हायाव लाल सान्थि थुफैगोन। बे आं बुंनाय नङा, प्रमद बर'आ गावनो लिरनानै लाबोनाय आरो बेयाव सिगनेचार होनाय दं। इउजि ब्रह्म, प्रमद बर', हेमन्त बिश्व शर्मा सार। मिथिबाय? नों बेसेबां गोजान खारनो? नोंथ' रोङियावनो थायो। नोङो जोंनि हाखौ सुरलाब होनोसो, लाल सान्थि थुफैनोसो नोङो एकर्ड खालामबाय। नों सिफ जाबाय ना? जोंनि मन्दिर गिर्जा मस्जिद थानसालिखौ जिसिबिजों हुरलाबनोसो नोङो सिफ जाबाय। जोंनि हाखौ फाननोसो, आंनि हाया बेसेबां सरकारि हा, आंनि हाया बेसेबां मियादि नङा, बेखौ ओइ आसामनि पुदमफल पार्टी बिजेपि सरकारनो हिसाब होनोसो नों सिफ जाबाय। प्रश्नआ नंगौना नङा? नोंखौ बेखौसो जों सिफ खालामनो हरबाय। जेब्ला जोंनि गिर्जा मन्दिर थानसालिया
जिसिदिबो हुख्रेमजागोन समान खालामजागोन जोंनि माइ आबादफोरा जेब्ला जिसिबिजों हुरलाबजागोन अब्लासो जोङो सानखांगोन जों प्रमद बर'नो भट होना मा दाय खालामखो जों ट्रेक्टर पार्टिनो भट होना मा दाय खालामखो नांगोलनि अनगायै गुबुननो भट होना जों मा दाय खालामखो सोरबा बोराय बुरैया सानखांनानै फासि जानो हागौ मिथिबाय फासि जानो हागौ दुखुजों गाबनायजों नुवाखै 3000-600 बिगा हाखौ पुलिस मिलिटारि लानानै मा खालामनो थांदोंमोन ना नुवाखै परब जरायाव जोंनि हाखौ दा बेनिखायनो खोनासं हाग्रामानि समाव सोरबाया दैदेनगिरिफ्रा खुन्दुं मुथिसे होनो हायाखैब्लाबो न' गंसे होनो हायाखैसैब्लाबो न' गरसे थिं होनो हायासैब्लाबो दुखु मोननानै नोंसोर भुल खालामनो नाङा दुखु मोननानै गोरोन्थियावनो जुदि ट्रेक्टराव होबायब्ला नै लेखाया बिटिसि सेक्रेटारियेटआव मौजुद नेटआवबो सेटआप गुवाहाटीनि आर्मी पुलिस एसएबीफोरा रेडि सरकारि हाखौ लाफिनो लाल सान्दि थुनो जोंनि खेथि जोंनि न' बांखौ हुख्रेमनो थाखाय गासैबो पुलिस प्रशासन रेडि आयं मिथिबाय हाग्रामाया बुंदों नांगोल पार्टीनि दैदेनगिरिया बुंदों नोंनि हाया 100 नागाबो नोंनि हाया सरकारनिब्लाबो नोंनि हाया फरेस्टलेन्डब्लाबो नोंनि हाया खासलेन्डब्लाबो नों जेराव दङ बेयावनो था नों बेयावनो मावना जा बेयावनो थै आंनि सरकार फैयोब्ला बे लेखाखौ मोननै बिसिनानै अराव सावगोन होनना बुंदों मिथिबाय अराव सावगोन बे आरो जेबो खामानियाव गैला हाग्रामा सरकार फैयोब्ला बिन्दो मोनसे सिख्लाबसे हा गंसेबो मन्दिर गंसेबो गिर्जा गंसेबो मस्जिद बाथौ थानसालि सरकारि हायाव दङब्लाबो जेबो जानाय नङा बे दुखुथा मिथिबाय बेनिखायनो नोंसोरो गोसोआव लाखि गाज्रि मोननाय आरो दुखु मोननायजों नोंसोरो भट दाहो साधारन 500 थाखाय साधारन 1000 थाखाय साधारन नोङो बे अरुणोदयनि थाखाय जुदि ट्रेक्टराव जुदि भट होबाय नोंनि न'खर खाथिनि हाया नोंनि बाय बाहागिनि हाया सरकारजों लाजागोन आनखि नोंनि हाया जुदि मियादि नङाबा नोंबो नोंनि हाया लाजागोन जेब्ला जिसिबि फैनानै नोंनि हायाव गसंफैगोन आर्मी पुलिसखौ लाफैगोन लाल सान्दि थुगोन अब्ला नोंसोर सरकारखौसो बुंगोन सरकारा मानो बिदि खालामगोन बिखा बुयै बुंगोन नाथाय दायनिगिरिया नोंनो नङा नङा नों भट होआखै होनबा नोंसोर भट होआखै होनबा नोंसोर भट होनायावनो प्रमदआ सरकार खुंदों बेनिखायनो नोंनि हा नोंनि गथ' गथाय जुदि मावनानै जानोब्ला गोदो जेरैमोन बिदिनो जुदि मावनानै जानोब्ला हाग्रामा महिलारिनि अनगायै नांगोल पार्टियाव भट होनायनि अनगायै जेबो राहायानो गैया मोनसेबो गैया फेरेंगा बसुमतारिया बुंदों इसोरा फैब्लाबो होनना बुंदों बुंना बुङाखै नुदोंना निउसाव भगबाना फैब्लाबो इभिक्सन खालामनायनि नटिसखौ रावबो होबथानो हाया होननानै बुंदों नाथाय इसोरा मानसि जानानै फैदों हाग्रामाखौ बुंदों हाग्रामायानो फेरेंगानि इसोरखौ नङा होमबा फेरेंगाया जाय इसोरखौ बुंदों बिनि इसोरखौ 2 नम्बर इसोरखौ गादबनानै जेरै जोङो हाया बिदिनो थानो थाखाय बेबस्था खालामदों मिथिबाय दा बुजिना बुजियाखै जोंनो मोननाय मोनिखौ दुखु मोननाङा अरुणोदय मोनाब्लाबो जों थांनानै दङ खुन्दुं मुथिसे मोनाब्लाबो मोजां दखना लांगा मोजां गाननानै फैदों नङा
मोनदों होनबा सरकारनिफ्राय मोनाखै ना सरकारनिफ्राय न' मोनाखै नोंस्रा न' गैयि जादों नामा हा जायाखै थादों सरकारनिफ्राय सिलाइ मेसिन मोनाखैब्लाबो नोंसोरनि ड्रेसा गांसेबो जिनाय गैया दङ होनबा गोदान गोजासोबाथ' बिनिखायनो मोननाय मोनैखौ जेबोखौनो साननाङा हा एबाराव जोङो हाखौ बासायग्रोनानै लानो नोंसोरनि केन्डिडेटआ साधारन सादा सिदा मानसि बियो सादा सिदा मानसि प्रमद बर'आ बेखौ थगायदों गावनि आंगो लोगोखौनो थगायदों गावजोंनो थाफाबाय थानाय बिनि गाज्रि आखु थगायसुलाखौ नुनानै बियो बिनिफ्राय गोजान जानानै हाग्रामायाव फैदों मिथिबाय बेनिखायनो नोंसोरो प्रमद बर'जों थगायजानो नाङा दा बै अरुणोदय दानजानो गियो मानसिफ्रा